हेलौ लोगोफोर आं दिनै नोंसोरनो ड्रागन बिबार बारनाय खिथागोन। नै ड्रागननि बिबारा जोबोर समायना नै अयथासार समायना बारो आरो फुङावल' ओमफ्राय बेलासिफिनबाथाय थख्रबो इसोर फुङावल' गेवलाङो ओमफ्राय नै ड्रागन बिबार ओमफ्राय आरोबाव बारसेबाव दंबावो नै ड्रागननि बिबार बारनाय ओरैबायदि मोजां ना आयै थाफाबाय थाथावथावनो बेनो फिथाइ जालायसिगोन नैबे ओरै ड्रागन बिफाङा बैसो दासो एसे माबादों बैसो बारजोबनाय आरो नै लोगोफोर जोंना आइया हाग्रा फुदों माइयाव अयथासार हाग्रा रज'फिनबाय दाखालिसो हाजिरा लानानै फुदोंमोन ओमफ्राय दा अयथासार लेवार दं नामारा लेवार नोंखौ हमाखै है हमफा जायोमोन नै माइखौ जोंहा लाइन गायदोंमोन आरो नै मेसेंनि माइ मा माइ मोननाय बे आइजं माइ बे आइजं मेसेङाव गायग्रा ओमफ्राय जों दैज्लांनि दासो खोथिया फोना हालेवगासिनो ओइ आफाया ओमफ्राय बेयो मेसेंनिमोन आरो ओंखारसिगोन बियो बुदांहाय आयौ अखा जेयाव हानांसिगोनलाय नै अखा हायैयावसो हागोन माबायावसो आसाराव सावन मासावसो मोनगोन बेखौ आजोनिया नै माबाया हमसै एबाराव बाथोन जानो नै लाइयाव माइया बांगालफोरनाथ' ओंखारबाय ओमफ्राय जोंना गायनाया एसे लेट जादों ने जोंहा लेट गायबाय ओमफ्राय नै खस्थ' खालाय हाग्रा फुनांगौ हाजिरा लानानै फुबाबो नै आगोर मोना सिखारखौनो मोना दांफायखादोंमोन आं फैगोन अमा एरि फोसाबखांनानैसो फैनायानो ओमफ्राय अमा लांला नों बाजाराव अमाखौ बेफारखौ फन हरदो खोथिया थिलि हालेवनो नोंथांखौ फोजा फैगौबाय आं बैयाव अमानो नै लोगोफोर हालेवनायाव साहा होफैदों ओमफ्राय साहाखौ दुब्लियाव लोंगोन होननानै ज' लाबोबाय आरो ओइ आइयाबो माइयाव हाग्रा फुदों नालाय ओमफ्राय इयाव खोथिया थिलि खोथिया फोनो हालेवदोंमोन ओमफ्राय साहा लाबोबाय काप ओमफ्राय आजैया मेथाइ लागासिनो एफा गोलाव एवलांसै नोङो ना हौवाफिनसै एवबावदोरा खोथिया फोगोन दैज्लां बे ओमफ्राय बैयो मेसेंनि नै सिजोब्बाय माइ गायनाय बायदि हाग्रा फुनाया दै लुदो लेवार बाबायलै बे आंनाव नंगौ मा सायाव थांगोन मागोन गोदाव सोराव बुस्रिलाबायनाय सालुनोसै नै गंब्रैल' लाबोदों खाबाबो मानसिया खाबा सालुनोसै लेवार बागोन आजानाव नाय लेवार फैदो आया सासे लोंगोरनांसिगोनसो साया माबायदि लाखो दे
सायानो जब्लिनाय बायदिसो नुबायलां साइसावनो साया खाबा मोजां दोनदोरा खाब मोजां रोङाखैबा गोजौसो दोनदों गोग्लैगोन मागोन लेवार अरबाय नामा रादावबा लेवार अरबाय नामा नोंहा बिबुंखौ फैगोन होननानै मिन्थियाखैमोन आं थोलाय आंनो बियो बेलथिं सफायाव हर लेलु हर सोलोंगोन बेलथिं सफायाव सासे लोंखोनोसै गाइखेर बिबुङा दाउ जोमफैदों दाउ बिबुङा बेयाव दाउ गुदुंखौ मानसि गोनाङाव समबा नुयो थाल्ला लबार लानानै जोमफैगासिनो नैबे गथ'आ दाउ जोमदों माने मानसियानो दङ ओमफ्राय बेखौ मोननांगौ ओं आबौ ओं हम होनग्राखौनो जानो जा गोथाव मोनदों आं गाइखेर साजों बैयाव दावबायसो मा रायलायथारदों मा होनदों नों हं होननाय दाउ दंनो बैयाव गुदुब होननायबो दं ने होननावलाय बाबा दङ नै दाउआ बेलाय बाथा थ'खाना मा होनग्रासिनो दं बाथा थ'खाखौनो गिदों ओरै सना मोगनाव मैखि दं गिबाय नै मानो सिगोन सानगोन नोंसोर माबा माइनि हाग्रा फुदों मोनाया माइनि हाग्रा फुनांगौ हाग्रा जायो दाबायदिनि माइया ओंखारथारनोसै बुदांथारनोसै बुदांहांथारबाय गलायलांबाय आंना मेथाइ जानायानो मोसौखौ मानो माबाखौ हालेवनो मोनाथाय हिनजावफ्रा दा बाराबा हौवा गैयियाव हालेवखुमागारगोन हालेवहरनाय थाखा नाङोबा थाखा नाङोनो हिनजावफ्रा मोसौ दांबा नोंनि नोगोर गुवार माबायानो दुब्लियानो गुवारथारदां ओमफ्राय खोथिया महनसे नांखागौ नांनानै ओरै माथावरिनिफ्राय जोंनि गोजा बै औवा नुहुरनायनिफ्राय ओइ गयसिम होनदोलाय नै गयसिम ओमफ्राय बिसिना फिसाला सासेल' आरो आंल' रानिथार आंनि जाजोबगोन रानिथार ने बिबु रानिथार ने नोमादैया मा नोमादै नोमबाजैया बिबाजैसो जायो दा नै बिबुङाबा हारसिं मालाय बिबुङाबो खर' गिदिर अल्लाला सोरबा फिसाजोखौ हरबा खरसा बुरजा दं बेनाबो मिथिलायदों आंनि आबौआ मिथिदों नोङो जाबाय बिफा बायदि नैबो बिबुङाबो होनदो मा बिलाय अल्ला मैया आथार'था बेखौ आइजंखौ महनसे फोनसै बेयाव ओमफ्राय नैबेयाव देनां नैबे बे माइ नारायाव गायनो नैबेयाव माबाखौ फोनसै माइ गोजाखौ दे बेखौ दोनथ'नोसै बेखौ दोननोसै जोंना हाजिरा नांलाया आवैजोंनो गायो ओमफ्राय आवै गायनाया 40 जन जालायो आरो साननैजोंनो हायो बिदि 16 बिगाबाबो साननैजोंनो हायो 50 जन मानसि जायो ओमफ्राय नै खोथियाखौ बुरजा फोनो होमबा आइजं बाहादुरखौबोसो फोनांगोन बेयाव आइजं फोनसै बाहादुरखौ नैबो फोनांगोन बैयाव बेयाव जानाय नङाथ' बेखौ खोथिया थिलि खालामनो हानाय नङा माने माइयानो बारा जागोन नैबे खनायावबो जागौथ' खोथियाया थ्रेद फुनो मोजां जायो नोगोर मोजां जागोन माइनावखा बाहादुरखौ एव फोबा नैबाव दैयानो मेचिनजों एसे मोनफैखायो बाहादुर फोदोलाय बेयाव अखा गैयाबाबो जोंना मेचिनजों माबायो आयै ओरै फैलाय बै मा ओरै फैलाय ओरै बै SSB गोजौ होनाया माब्रे माला इदि गायखो आंबो मिथियाना आयु दा बेरायहैगोन दे माइनावखौ मा गायखो बैयो टावार नामा नंगौ दा मोजां जाथारबायलै जोंना ओइ हनै बै नुहुरा आरो SSB खाथि जायो बै हाजो सेराव ओमफ्राय बाव टावार गायबाय खोमा जोंना खाथि जायो नालाय हाजो बियो बैलाय बावाखै नुदों आंबो टावारलै नै ओरै नायफैलाय ओरै नोङो टावार गायबाय खोमाथो नुहुरखायो हनै खाथियाव टावार गैयामोन ओमफ्राय दा टावार गायबायदां जों जा मोजां मोनबाय आरो दा नेटआ नांथालायसिगोन जोंना ओमफ्राय
ब्लक होनोनो सानसे नांगौमोन मोनसे ब्लकआवनो ओमफ्राय दा हनै खाथियावनो होबाय एस एस पि केम्पआव